Oh, no, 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 no. बा मालासेलै देलै दे आंखौबा खबर होआखै मालाय गावखौसो जालायबाय था आंखौबा खबर होआ पार्टियाव दे दे जालायबाय था आं होनबा आं इउटुबार नंला आरो दे होनबा आं इउटुबार नङा आरो दे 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 बेलेगखौबा लिंहरनो हायो दे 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 ओइ आब' आंखौबा पार्टियाव लिंहरा गावखौसोबा पार्टि जायो दे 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 आं रागा जोंबाय होनबा आं बोराबो दे आं बोराबाय आब' आं रागा जोंबाय दे गावखौसो जालायबाय था आंखौबा पार्टियाव खबर होआ दे दे आंबो होआ र' नायगोन आंबो नायगोन आब' नोंखौ बुंबाय थाना अ हादों दा जोंसो मोनथियो आखाइ खबनांगौ एसे फिसासो बिसोर आं सोंजागोन जादों निकास no berat bukan satu sudah kan देलायगासिनो हरियानो ओंखारदों माबायदि नुदों रायजोफोर आं गोबां ओइ खान्थावस्रि मोजां नुदों दे ओमफ्राय नोङो नै माबायदि लागोन दिनै फार्स्ट टाइम दे होमबा आं माबासो जाहैबाय देखायदो दे आरो बुंनोबो हाला